खुलुमबाय बे समाव बडलेण्ड टाइम्स नायगिरि नोंथांमोनखौ बयखौबो खेबसे जों फिन खेबसे बरायदों। बिटिसिनि राजखान्थि हठात बिसायख'थिया जानो थाखाय बारा सम गैला। 22 सेप्तेम्बराव बिटिसि बिसायख'थिनि भट थुजागोन आरो 26 सेप्तेम्बरावनो बिटिसि बिसायख'थिनि साननाय बा रिजाल्टआ फोसावजागोन। थिग बेबायदिनो जों दङ नैबे समाव खैराबारि बियाबाव आरो बे खैराबारि बियाबाव जोङो नोंथांमोनजों सावरायनो नागिरदों बा नोंथांमोननि सेराव जोङो मोनथिहोनो थाखाय लानानै फैदों। जिहेतु खैराबारि बियाबाव थांनाय गोलाव सम बिपिएफ आरो बिजेपि हान्जानि दैदेनगिरिफ्रा बा बिजाथिफोरा देरहानानै बेहाय माखासे खामानि मावदों आरो नैबे समाव खैराबारि बाखिनि रायजो राजाफ्रा बा सिनियर दैदेनगिरिफ्रा सोरखौ देरहानायखौ लुगैयो जों बेखौ मोनथिनो नाजागोन आरो बे समाव केमेरा पार्सन बिथांखौ जोङो देखायनो खावलायगोन। जिहेतु बेहाय खैराबारि बाखिनि माखासे रायजो राजाफोर दङ बा सिनियर गागि दैदेनगिरिफोर दङ बिथांमोननिफ्राय जों मोनथिनो नाजागोन। जिहेतु गोबां दैदेनगिरिफोर दङ बेहाय बर' राजबंसि बेंगलि गुबुन गुबुन हारि माहारिनि सुबुंफोर दङ। दा बे समाव आं सिगांग्रो জানিব বিচাৰিছো আপোনাৰ পৰা প্ৰথমতে যেহেতু বিটিসি নিৰ্বাচন 22 তাৰিখত হৈ যাব তাৰ পিছত আপোনালোকে খেৰাবাৰী বাসিন্দা হৈ ফলে এবাৰ খেৰাবাৰী সমষ্টি কাক বিচাৰে আৰু কেনে ধৰণে হোৱাটো বিচাৰে? নমস্কাৰ, মই আপোনালোকৰ জৰিয়তে গোটেই আমি বিটিআৰবাসী ৰাইজক আমি ধন্যবাদ জনাইছোঁ যে যিহেতুকে বিটিআৰখন আমাৰ প্ৰমোদ বড়ো ছাৰে হেৰি কৰি আছে, চিফ হৈ আছে। এই ক্ষেত্ৰত আমি বিটিআৰত আমি আমাৰ পাৰ্টিৰ তৰফৰ পৰা বা আমাৰ ইউপিএফৰ তৰফৰ পৰাই হওক বা আমাৰ খৰাবাৰী সমষ্টিৰ পৰা যিহেতুকে আমি আঞ্চলিক দলৰ মানুহ, গতিকে এই সন্দৰ্ভত আমি বিটিআৰবাসী হিচাপে আমাৰ ধৰণী বড়োক আমাৰ প্ৰমোদ বড়ো ছাৰে ইতিমধ্যে আমাক নিক্ষেপ কৰিছে প্ৰাৰ্থী হিচাপে। যিহেতুকে আমি বিটিআৰত আমি 26টা জনগোষ্ঠীয়ে ভিজন ডকুমেণ্টটো যিহেতুকে ইমপ্লিমেণ্ট কৰিব লাগিব, এই সন্দৰ্ভত আমাৰ ভাল এটা সিদ্ধান্ত মৰ্মে আমাৰ ধৰণী বড়োক আমাৰ প্ৰক্ষেপ কৰিছে ধৰণী বড়োক। আমি এই সন্দৰ্ভত আমি চিফক এই ধন্যবাদ জনাইছোঁ। খৰাবাৰীত এই নিৰ্বাচনত বা খৰাবাৰী সমষ্টিত ইউপিপিএল দলৰ পৰা আমাৰ ধৰণী বড়ো জয়যুক্ত হ'ব বুলি আমি বৃহৎ আশাৰে আমি বাট চাই আছোঁ। আমি 22 তাৰিখলৈকে ৰখি আছোঁ। আমাৰ ক'বলগীয়া ইমানেই। बे समाव आङो आदा सासे दङ खैराबारि बाखिनि सासे सुबुं दैदेनगिरि बिथांखौ जों आं मोनथिनो नाजागोन। जिहेतु नैबे खैराबारि बियाबाव दायो थांनाय गोलाव समाव 15 बोसोर बिपिएफआ सासन खालामदोंमोन खैराबारि बियाबखौ आरो 5 बोसोर बिजेपिआ सासन खालामदोंमोन। दा बे समाव नोंथांमोना नैबे खैराबारि बियाबाव बिजेपि इउपिपिएल बा बिपिएफ बबे हान्जाया देरहासारनायखौ लुगैयो नोंथांमोना नैबे समाव? खुलुमबाय, बडलेण्ड टाइम्सखौ आङो हामग्लायनाय बावबाय। बे समाव आं बुंनो सानदों नोंथांमोननि सेराव थांनाय जिथुनिखि 15 बोसोराव बिपिएफ दोलोआ जि सरकार सालायबाय बेयाव जायाखै नङा, जथेस्थ' खामानि जादों आरो बयनिबो राजनिति दोलोनि थांखियानो जाबाय गावबा गावनि साननाय, गावबा गावनि मोजां आरो मोजां सानै दा प्रमोद बड़ो सारा चिफ जानायनि लोगो लोगोनो मोनसे मेन खामानिया जाबाय जोंनि खान्थिया फैबाय। गोदो जों मोन्दोंमोन बिपिएफनि दिनावबो होसो जालायनाय, लामायाव माने पुलिस आर्मिफ्रा थेर' होननाय बेफोरखौ जों बिखौ हाबना दोङो आरो जोंखौ सोबानाय, जोंखौ बुनाय। दा बे हर सान जों गासै जाति जनगोष्ठीया दा थांलाय फैलाय खालामनाय बे मोनसे बिराद थासारिखौ लाबोनायनि थाखाय प्रमोद सारा मोनसे देहेके नांदोंमोन। जिहेतुके बिथाङा आबसुनि प्रेसिडेन्ट जानाय समाव बेफोर खोथाखौ नुखादोंमोन आरो जोंबो मिथिगौ, जोंबो बेफोर खोथाखौ निउसफोराव नायबाय थानाय हिसाबै मिथिगौ। दा जोबोद मोजांबा दिनै प्रमोद बड़ो सारा एनडिपिनि जिथुनिखि सुक्ति सायखर खालामनाय लोगो लोगोनो दिनै खैराबारियावहाय गिदिर माने बिल्डिं जाबाय, फरायसालिफोराव गिदिर बिल्डिं जाबाय। गुबुन माहारिफ्राबो जोंजों ज' रायलायनो मोनबाय। कुनु खोथा गैया, कुनु माने जाति गैया, कुनु धर्म गैया। जों दिनै बे खोथाखौ लोब मोजां मोनदों। दिनै जोंनि खैराबारि समस्थियाव धरणी बर' आबसुनि लेङाइ आफादगिरि उदालगुरिनि बिथांखौ दिनै मोजाङै साननानै गासै रायजोनि साननानै बिथांखौनो दिनै जुब नेता हिसाबै नैयावहाय थिसननाय जाबाय। दा बिथाङा 100% देरहाखासिगोन। मानो होनबा दिनै जों नुबाय, नंगौ बिपिएफआव गोबां दङमोन आरो दिनै बिजेपिआव गोबां दङमोन, खिन्थु बिजेपिनि किसुमान जोंखौ लासिं खालामबाय। बिटिआरनि बांगालफोरखौ होखारगोन, बिटिआरनि माने बांगाल बुंनायफोरानो बिदिखि जागोन आरो बिसोरनि डि भटारा गनायजानाय नङा, बेबायदि खोथा बुंनानै दिनै अल आसाम बेंगलि फेडारेसननि गासै लिडारफ्रा जोंजों जगाजग खालामगासिनो दङ आरो दिनै बेबायदिहाय जों दा अहरह बिथांमोनखौ बिखाव बजबनानै लादो।
जों गोरबो जों लादो जाहाथे बे प्रमद बर' सारनि डकुमेन्टस मिशन भिजन आरो जि गासै माने जनजातिफोरनि बा जनगोष्ठीफोरनि जिथुनिखि खामानि मावबाय थादों बिथाङा जेनेबा किसुमान राभाफोरनि किसुमान माने बर्मनफोरनि किसुमान माने बेंगलिफोरनि बेवहाय निउस लाइबाथ' बा नोंथांमोनाथ' मिथिखायो नङा होमबा बड'लेण्ड टाइम्सआथ' बेखौ मिथिखायो गतिके आं बारा गोलाव बुंलियासै गतिके फैबाय थानाय बोथोराव प्रमद सारा जेरैबायदि लादो बयखौबो माने बोजबनानै गोजोननाय मोनदो आरो दिनै पिपिनिफ्राय बिजेपिनिफ्राय जोंजों बहुद लोब फैबाय दिनै बिखेखকৈ बिथाङा मावनो लागा खामानि जाबाय आत्मखायगतनि जिथु 25,000 बा 75,000मोन 25,000खौ पास होग्रोदो दा बेखौ जों होगोन होनना बुंनायखायनो दिनै लोब सेल्फ हेल्प ग्रुपनि माइनावफ्रा फैदो आरो जिथुनिखि दिनै माबावहाय बिजेपिनिफ्राय 10,000 थाखा मोनसे होगोनदोंमोन सेल्फ हेल्प मोनैनि थाखायबो बिथांमोना बिसोर थगायबाय थायो होनाय नङा प्रमद बर'आ जिथुखे गोथां आरो बिथाङा आलारि सोरांदों प्रत्येकटा मन्दिरफोराव मस्जिदफोराव गोबां माने गिर्जाफोराव माने 2 लाख फैसा होनानै जिथुनिखि खामानि मावनो हाबाय इसोर सिबिनायाव जों सिगां खोनायोमोन जे मन्दिरफोरावनो होनो मोनानो धर्म अनुसाबै खिन्थु प्रमद बर' साराथ' दिनै এনেকুৱা मोजां बानायनो हाबाय नङा बे आलारि सोरांनि बे थांखिजों गोबां आरो सुपार 50आ सबनिसाय बाख्नाय जानाय दिनै जोंनि बेंग्रा बेंथा दुखिया न'खरनि सुबुंफोरा माबायदि फरायनो हागौमोन दिनै प्रमद बर' सारा जुदि बे सुपार 50खौ होआबा दिनै जोंनिफ्राय अफिसार गिदिर जानाय इन्जिनियार जानाय सिमाङानो गैलामोन दा बेनिखायनो माने प्रमद सारखौ जोङो जोबोद गोजोननाय बावदों आरो मोजां जा प्रमद बर' सरकारानो जाहाथे नेक्स्ट फैथों बेखौनो जों हास्थायनाय जायो गोजोन्थों মই এবাৰ যাব বিচাৰিছো যিটো বেংগলী সম্প্ৰদায়ৰ মানুহ এজন দাদাৰ পৰা যেহেতু ইয়াত যোৱা 5টা বছৰৰ ইউপিপিএল বা প্ৰমোদ বড়ো চৰকাৰ আছিলে বা বিজেপি ইউপিপিএল এলায়েন্স আছিলে এবাৰ কাক চৰকাৰটো বিচাৰে আপোনালোকে আৰু ইয়াতে যেটো বিজেপি নেশ্যনেল পাৰ্টিয়ে বিটিসি দখল কৰিবৰ কাৰণে জোৰদাৰ কাম কৰি আছে ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা চিফ মিনিষ্টাৰ লৈ ফালে মিনিষ্টাৰ এমএলএ বিভিন্ন বিজেপি দলৰ কৰ্মকৰ্তা কেইটা কাম কৰি আছে এই সময়ত আপোনালোকে বিটিসি কাক চৰকাৰ বিচাৰে প্ৰথমতে আপোনালোকৰ বড়োলেণ্ড টাইমছ নিউজ চেনেলক আমি ধন্যবাদ জনাইছো খৈৰাবাৰী ৰাইজৰ তৰফৰ পৰা আৰু আমাৰ খৈৰাবাৰী সমষ্টিটো আমি দেখা পাই আছো মানুহ আমি মাতিব লগা হোৱা নাই মানুহ নিজে নিজে মনৰ ফালৰ পৰা ওলাই আহি আছে যেহেতু আমাৰ যোৱাবাৰ আমাৰ ইয়াত কেণ্ডিডেট ইউপিপিএলৰ ফালৰ পৰা পোৱা নাছিলে অলপ ভোটতে আমি থাকিব লগা হৈছিলে তথাপিও আমাৰ প্ৰমোদ বড়ো ছাৰে আমাৰ খৈৰাবাৰীখনৰ চিন্তাধাৰা কৰি বহুত ধৰণৰ মানে কাম কাজবিলাক চলাই লৈ গৈছে যেহেতু ইয়াতে কেণ্ডিডেট জিকা নাই তথাপিও তেখেতৰ মানে ভাল চিন্তাধাৰাৰে খৈৰাবাৰীখন আগবঢ়াই নিব লাগিব বুলি বহুত ধৰণৰ সুবিধাবিলাক কৰি দিছে যাৰ ফলত আজি আমাৰ দিনে দিন মানে হাজাৰ লোক আহি আমাৰ ইউপিপিএলৰ অফিচত আহি মানে বহিব জাগা নোহোৱা দিব নোৱাৰা হৈ আছো জইনিঙৰ কাৰণে মানে গামোচা শেষ হৈ যায় আছে এনেকুৱা পৰিস্থিতি যি হওক ৰাইজৰ যিহেতু মানে উৎসাহিত দেখিব পাই আছো আমি খৈৰাবাৰী এইবাৰ ইউপিপিএল চৰকাৰক হ'বৰ কাৰণে কোনেও ধৰি ৰাখিব নোৱাৰে আৰু আমাৰ ধৰণী ছাৰ ডাঙৰীয়া তেওঁ খৈৰাবাৰীৰ সৰুৰ পৰাই আমি দেখা পাইছো ভাল চৰিত্ৰৰ তেওঁৰ কোনো বেয়া দাগ নাই তেওঁ ৰাইজৰ লগত সৰুৰ পৰা মিলামিলিতে চলি গৈছে আৰু তেওঁক মানুহ বহুত ভাল পায় আজি তেওঁৰ অলপ আৰ্থিক অসুবিধা হৈ আছে তথাপিও ৰাইজৰ উৎসাহিত চাই কেনে তেওঁ দুখীয়া নহয় আৰু তেখেতৰ পইচা নাথাকিলেও ৰাইজে তেওঁক জিকাই লৈ যাব এইবাৰ আৰু সেইটোৱে আমাৰ বঙালী ফেডাৰেশ্যনৰ পৰা ধৰি হওক আমাৰ খৈৰাবাৰী বঙালী সম্প্ৰদায়ৰ লোকসকলেও মানে বহুত ধৰণৰ সহায় সহযোগিতা কৰি আছে আৰু আমি যিহেতু এইখন অফিচত দেখা পাইছো সকলোৱে জইনিং হোৱাৰ পিছত এতিয়া কোনো জাতিগত হৈ নাথাকে সকলো ইউপিপিএলৰ সদস্য আমি বড়ো ৰাভা বঙালী আদিবাসী নেপালী গোৰ্খা সকলোৱে আমি এটাই সম্প্ৰদায় বুলি ভাবি লৈছো এতিয়া আমি ওলাই অহাৰ পিছত নিজৰ ঘৰত কালচাৰেল কিন্তু অফিচৰ ভিতৰত সোমোৱাৰ লগে লগে আমি যথেষ্ট মান সন্মান পাইছো ইয়াতে আহি কেনে তো মই এইখিনি ক'ব খোজো এইবাৰ খৈৰাবাৰীত ধৰণী ছাৰক আমি বিপুল ভোটেৰে জয়যুক্ত কৰাম ইয়াতে কোনো সন্দেহ নাই আৰু আপোনালোকে পূজাৰ আগে এইটো নিশ্চয় গম পাব ভাল এটা উপহাৰ দিব গৈ আছে প্ৰমোদ ছাৰক আৰু প্ৰমোদ ছাৰলৈ আশা থাকিল খৈৰাবাৰীখন যাতে যিহেতু আমাৰ মোবাইল আছে এণ্ড্ৰইড হাতত চিম কাৰ্ডখন নাই আমাৰ সমস্যাবিলাক তেওঁৰ লগত যে আমি যোগাযোগ কৰিম তেওঁৰ কাৰণে এজন MCLৰ পৰা আৰু পাৰিলে তেওঁ যদি ভাবে ইয়াত বহু সংখ্যক মানে ৰাইজৰ এটা সুবিধাৰ কাম কাজ কৰাই নিব লাগিব যদি MCL হোৱাৰ পিছত EM পদটো যদি দিব পাৰে আমি তাতে বহুত সন্তুষ্ট হ'ম এইখিনি মোৰ ক'ব লগা এবাৰ জানিব বিচাৰিছো ইউথ আছে ইউথ লিডাৰ ভাইটিৰ পৰা মই জানিব বিচাৰিছো যেহেতু যোৱা 5টা বছৰৰ প্ৰমোদ বড়ো বা ইউপিপিএল গভৰ্ণমেণ্টে কি ধৰণে কাম কৰিছে এইটো অলপ জানিব বিচাৰিছো আৰু কি ধৰণে আহি থকা সময়ত কি ধৰণে কাম কৰাটো বিচাৰে সেইটো ক'ব নমস্কাৰ প্ৰমোদ ছাৰে আমাৰ বহুত কাম কৰি আছে খৈৰাবাৰী সমষ্টিত 31 নং পৰিয়াল সমষ্টি আমাৰ আমি বেংগলী মানুহ দলে বলে সবেই সমান
ওলাই আহিছোঁ। প্ৰমোদ ছাৰে আমাৰ বেংগলী মানুহক বহুত সহযোগিতা কৰি আছে। কেনেকৈ কাম কৰিব বিচাৰিছে আহি থকা বছৰত? আহি আমাৰ ৰাস্তা ঘাট, স্কুল কলেজ, শিক্ষা দীক্ষাৰ ক্ষেত্ৰতে হওক, এইবিলাক মেডিকেলৰ ক্ষেত্ৰতে হওক, আমি অলপ পিছ পৰি আছোঁ। ৰাস্তা ঘাটত ইফালে এইবিলাকত আমাৰ অলপ ডেভেলপমেণ্ট লাগে আৰু এইবিলাক ক্ষেত্ৰত। এই সময়ত মই জানিব বিচাৰিছোঁ, বাইদেউ আছে এজন, বাইদেউৰ পৰা মই জানিব চেষ্টা কৰিম যিহেতু যোৱা 5টা বছৰত বা আহি থকা সময়ত আপোনালোকে কি ধৰণে কাম কৰাটো বিচাৰে, যে যোনে চৰকাৰ নাহক বা প্ৰমোদ বড়ো চৰকাৰ আহক বা কোনোবা বিজেপি বা BPF চৰকাৰ আহক, কি ধৰণে কাম কৰাটো বিচাৰে বাইদেউ? হয়, পোনপ্ৰথমে আপোনালোকক মই ধন্যবাদ দিছোঁ এইখিনি কথা কোৱাৰ কাৰণে, সুবিধা কৰি দিয়াৰ বাবে। মানে যোৱা 5টা বছৰত ৰাইজৰ মতামতৰ ফালৰ পৰা ক'ব বিচাৰোঁ যে আমাৰ মানে গাঁও অঞ্চলত বিশেষকৈ এতিয়া বহু ৰাস্তা পদূলি মানে উন্নত হ'বৰ কাৰণে বহু বাকী আছে। যিবিলাক ৰাস্তাত এতিয়ালৈকে পেচেণ্টবিলাক ঠেলা গাড়ীত নিব লগা পৰিস্থিতি হৈ আছে। ৰাইজে যোৱা 5 বছৰে বিজেপিক মানে আমিও জোৰদাৰ ছাপোৰ্ট কৰিছিলোঁ বা ৰাইজে ছাপোৰ্ট কৰিছিলে, কিন্তু উন্নয়নৰ ক্ষেত্ৰত আমি একো দেখা নাপালোঁ, একো নেদেখিলোঁ। সেয়ে এইবাৰ মানে ৰাইজে এবাৰ চৰকাৰ মানে আমাৰ যিটো খৈৰাবাৰী সমষ্টি 31 নং খৈৰাবাৰী পৰিষদীয় সমষ্টিত আমাৰ এইবাৰ আমাৰ প্ৰাৰ্থীজন সলাব বিচাৰিছে। যিহেতু BTCত আমাৰ প্ৰমোদ বড়ো ছাৰৰ চৰকাৰ চলি আছে, গতিকে আমি প্ৰাৰ্থীগৰাকীকো ইয়াৰ পৰা আমি UPPLৰ তৰফৰ পৰা আমি বিপুল ভোটত জয়যুক্ত কৰি পেলাই আমি প্ৰমোদ বড়ো ছাৰৰ সৈতে যোগাযোগ কৰি দিব বিচাৰিছোঁ। তাৰ বাবে ৰাইজে আমাৰ শিলদল ভাঙি ওলাই আহিছে। প্ৰতিদিনে আমাৰ পাৰ্টি অফিচত 200ৰ পৰা 300 মহিলা ইয়াতে যোগদান কৰে। তেওঁলোকে প্ৰমোদ বড়ো ছাৰৰ নীতি আদৰ্শৰ প্ৰতি সন্তুষ্ট হৈ আমাৰ ইয়াতে তেওঁলোকে ধৰণী বড়ো ছাৰক বিপুল ভোটত জয়ী কৰাৰ চেষ্টাত আমাৰ ইয়াতে প্ৰতিদিনে জইন কৰে। ইয়াতে বিজেপিৰ কেণ্ডিডেট আছে, BPFৰ কেণ্ডিডেট আছে আৰু অন্য দলৰ কেণ্ডিডেট আছে। আপোনালোকে অকল কিয় UPPLৰ কেণ্ডিডেট ধৰণী বড়ো ছাপোৰ্ট কৰি ফালে বা প্ৰমোদ বড়ো চৰকাৰটো কিয় বিচাৰিছে? প্ৰমোদ বড়ো ছাৰৰ যি উন্নয়ন, যি নীতি আদৰ্শ, যি প্ৰতিটো জাতি জনগোষ্ঠীৰ তেওঁৰ যি সম উন্নয়ন, তাক সন্তুষ্ট হৈ পেলাই ৰাইজে ওলাই আহিছে। बे समाव आङो मोनथिनो नाजागोन जिहेतु जोङो सावरायबाय थादों खैराबारि समस्तिनि समाज दैदेनगिरि बिथांमोनजों जिहेतु बिसायख'थिया फैनो बारा सम गैला 22 सेप्तेम्बराव जागोन आरो बे समाव सासे आदा दङ खैराबारि ओनसोलनिनो थागिबि सुबुं बिनिफ्राय आं मोनथिनो नाजागोन जिहेतु नोंथांमोननियाव गोलाव सम बिहाय BPFआ सासन खालामबाय खैराबारि बियाबाव BJPआ 5 बोसोर सासन खालामबाय नैबे समाव नोंथांमोना मानो थाखाय गुबुन मोनसे हान्जाखौ बा गुबुन मोनसे माने पार्टीखौ देरहाजानायखौ लुगैदों नैबे समाव? थैंक्स बड'लेण्ड टाइम्स। आं सासे साधारन सुबुंसा हिसाबै आं जेनेबा नोंथाङा सोंनाय जा कुइसन जे 17 बोसोर BPFआ सासन खालामबाय आरो दा जिहेतु प्रमोद बड़ो बिथाङाबो 5 बोसोर दा जिखिनि सलायबाय सरकार बेयाव जों आं अबजार्भ खालामदो आं सासे सुबुंसा हिसाबै अबजार्भ खालामदो जे अबजार्भ खालामनानै बे 5 बोसोरनि जिथुनिखि उन्नति आरो बे 17 बोसोरनि जिथु उन्नति बेखौ कम्पेयार खालामनानै जेनेबा BPF सरकारा खालामाखै नङा बहुत उन्नति खालामदो थेवबो 17 बोसोरनि तुलनाव 5 बोसोराव दा प्रमोद बड़ो बिथाङा जिमानखिनि रायजो राजानि थाखाय खामानि मावदो आरो पिस लाबोदों बिखिनाखौ जों नुनो मोनदों। बेनिखायनो बिथांनि जिथु 5 बोसोराव जिखिना भिजन लादों बे सुपार 50 बायदिसिना आसुनि जेनेबा आलारि सोरां गियान सोरां बेफोरखौ जों अबजार्भ खालामना नुनानै दा आंनिफ्राय UPPL पार्टीखौ आं मोजां मोनदों आरो बेनिखायनो फिन UPPL सरकारखौ प्रमोद बड़ो दैदेननायखौ लुगैदों आरो थेंक इउ। जोङो मोनथिनो मोनदों जिहेतु खैराबारिनि थागिबिनि गासै रायजो राजाफ्रानो जा आरो सिनियर दैदेनगिरिफ्रा नैबे समाव गुबुन हान्जाखौ नागिरालासिनो UPPL हान्जानि बिजाथि धरणी बर'खौ देरहानांगौनि थाखाय बिथांमोना सिन्था सरसा खालामजोबदों आरो बिथांमोना सानगासिनो दङ। आं नैबे समाव मोनथिनो नाजाबावगोन जिहेतु बेहाय बायद'मोन दंबावो आरो जोंनि हौवा माहारिफोर बिथांमोन दङ। आं बे समाव मोनथिनो नाजागोन बायद'निफ्राय बे समाव मोनथिनो नाजागोन नैबे समाव जोङो थांनाय 5 बोसोराव UPPL सरकारखौ नायबाय बा BJP UPPL गभर्नमेन्टखौ नायबाय नोंथांमोना थांनाय 17 बोसोर BPF सरकार सालायनाय आरो दानि UPPL गभर्नमेन्टनि 5 बोसोर सरकार सालायनाय बिनि डिफारेन्सखौ बिनि जिथु खामानि दामानि मावनाय सावनाय बेखौ नोंथांमोना माबायदि नोजोरजों नायदों माबायदि नुदों? खुलुमबाय बड'लेण्ड टीमनिसिम दिनै जों
माबा खैराबारि समस्तिया जाहाथे जेरैबायदि 17 बोसोर BPF सरकारा सामलायबोबाय BPF सरकारा 17 बोसोर सामलायनायाव थारमाने गासैबो खामानिखौ मावजोबनो हायाखै बिनि थाखायनो जोंहा थांनाय नैबे दा फैबाय थानाय 5 बोसोर UPPL सरकारा जिहेतु जाखिनि थालांनाय खामानिखौ मोजाङै मावना दिन्थिदों बिनि थाखाय जों आरोबाव फिन आरो खेबसे UPPL सरकारखौनो देरहा होबावनानै जाहाथे बे जाखिनि मावनो गोनां खामानिखौ मावलांजोबनानै होलांनो हानाय बायदि दा जों UPPL सरकारखौनो आरो नागिरबावो जाहाथे जोंनि बे मा होनो BTR सरकारा जाबायदि मोजां खामानि मावनानै दिन्थिदों महिलाफोरनि थाखाय फरायसाफोरनि थाखाय आरो आइ अनसाय बिथांखिफोरनि थाखाय बेफोरनि थाखायनो जों थारमाने UPPL सरकारखौ आरो फिन लाफिनजानो लुबैदों बिनि थाखायनो जों निश्चय आङो बुजिनो नाजादों बा बुजिनो हाबाय जितु नोंथांमोना मा सानदों आरो नैबे समाव नोंथांमोना सोरखौ लुगैयो बेखौ नोंथांमोना निश्चय गोसोनि जितु बाथ्रा आं बुजिनो हादों आं बे समाव जोबथा सोंथि सोंनो नागिरदों जितु आदानिया फैफिनदों जिहेतु नोंथांमोना नैबे समाव खैराबारिनि बाखिन्दा हिसाबै गोबां माने बेहाय मा जादों मा जायाखै बिनि थासारिखौ सानफ्रोमबो नुबाय थायो नायबाय थायो नङा होमबा दा बे हिसाबै नोंथांमोननियाव आं सोंनो नागिरदों जिहेतु नोंथांमोना नैबे समाव धरनि बर'खौ देरहाजानायखौ लुगैदों नङा होमबा UPPL हान्जानिफ्राय देरहाजानायखौ लुगैदों बे समाव आं नोंथांनाव सोंनो लुगैदों जिहेतु धरनि बर' हिसाबै एज ए धरनि बर' हिसाबै बिथांनि साननाय हनाय बिथांनि जि उन्दै समनि जिथु खामानि मावबोनाय सेंग्रा समनि एबसुनि खामानि मावबोनाय बिथांनि जिथु जारिमिन दा बिथांनि जिथु सिन्ता सरसाया माबायदि नैबे समाव आं नोंथांनाव एसे मिथिनो लुगैदों जोबोद मोजां सोंथि सोंदों बिनि थाखाय आङो रिप्लाय होनो सानदों माने बिथांनि जितु जिउ जारिमिन जोबोद दुखुथिया बे उन्दैयावनो बिफा गोमाजानाय बिमा दोङो दा बिमाया बिखौ उन्दैनिफ्रायनो फेदेरै फोलावै गोरिब न'खरनि नालाय हयथ' बिथिं माबा खामानि मावनानै फरायहोनानै बिथाङा डिग्रि पास खालामबाय बिनि सिगाङावनो खिन्थु बिथाङा गोबां खामानि मावदों जोंनि एबसुनि जानानै खैराबारि आन्सलिक एबसुनिबो बिथाङा गाहाय नेहाथारिमोन बेनिफ्राय जोंनि मोनसे रुल एन्ड रेगुलेसन थायो नालाय बिथांखौ उनाव आपडेट खालामनानै उदालगुरि जिल्ला आबसुनि माने लेङाइ आफादगिरि हिसाबै बिथांखौ जोङो मोननो हादोंमोन आरो बिथाङा बेयावनो सानबाय आं जिहेतुके जोबोद माने समाज सिबिनो लुगैयो आरो जोबोद माने आङो गोरिब गुन्द्राफोरनि दुखुफोरखौ नुनानै सहायनो हाया बेनिखायनो जिहेतुके गावनि बे माबाजों फरायसा आफादजोंथ' हाया बेनिखायनो आङो मोनसे प्रमद बर' सारनि निति आरो आदर्शखौ मोजां मोननानै आं बिदि थाबासो आंनि साननाय मावनो लुगैनाय बेफोर जाफुंगोन होननानै बियो गोसोआ बिराद गाबनानै बेनिखायनो जोबोद मोजां मोनदो दा बेनिखायनो बिथाङा ओरैबायदि लादो बुंदो बिथाङा आं सासे नोंसोर बायदिनो बा नोंथांमोन बायदिनो उन्दै आंखौ नोंसोरो आंनि फिसाज्ला हिसाबै बा फंबाय हिसाबै आंखौ अन जिहेतुके आं रावखौबो सिनि मोना बे हिसाबै दा बिखौ जोङो बयबो रायजो राजाफ्रा गामिनि आइ आफामोना जिहेतुके बिखौ फरायनाय लोगोफ्राबो बिराद खहाय खालामबाय थादों साइडआव आरो बिनि मास्टर लोगोफ्राबो बिराद खहाय खालामगासिनो दङ आरो जोंनि गासै दुलाराय जोंनि बर' हारियाथ' सिनि मोनखायो बिनि लोगो जथेस्थ' बाङालि बा माने बेलेग बेलेग माने जेनेबा कच राजबंसि बे जिहेतुके एसामिस गेजेराव थायो नालाय बिनि न'आ हाग्रा बे बरंगाबारिनि बे हाग्रायावनो बिनि न'आ बेनिखायनो बियो बिराद मोनसे बिनि जिउ जारिमिना दुखु गोनां दा बेनिखायनो दा बिथांखौ जोङो मोजाङैनो मिथिगौ आरो बिथाङा बिराद नम्र बारा बाथ्रा बुङा जिहेतुके गोरोंनि फिसायानो बारा राव बुङा बेखौनो बियो खालामगासिनो दङ बे खिमिथु खोथा बुङो खिन्थु बुंनायफ्रा ओंथि गोनां आरो जोबोद दुखुयै बुङो बेनिखायनो बिथाङा जाहाथे जै जाथों देरहानो हाथों आरो जाहाथे जोंनि बे गासै जों दिनै 3 बोसोर माने मोनथाम मोनब्रैसो खेबाव जों देरहाखायाखै फैब्ला देग्लाय नाथाय गासैबो फैबाय जिहेतुके प्रमद सारा बयखौबो लायो हिसाबै बिबो लाजोब्बाय दा देरहाथों गासै जनगोष्ठीनि गासैनिबो खामानिया जाफुंथों आरो खान्थि फैथों आरो प्रमद सारा जाहाथे बिखौ
नुनानै जितुके फंबाय बायदि बे अनो सारा बेखौ जाहाथे एम होनानै ओइ थाबोनाय दिनै माने मोनब्रै बा मोनथाम टामाव जितु मावनो हादिया बेखौ मावनो हानायनि आसा खालामनानै बिथाङा मावगासिनो आरो जोंबो हेफाजाब खालामगासिनो बेखौनो आं बुंनाय जाबाय गोजोन्थों। जोङो मोनथिबाय जिहेतु खैराबारि बियाबनि रायजो राजाफ्रा बा थागिबि सुबुंफ्रा मा लुगैदों बिनि सायाव जोङो रोखा मिथिबाय आरो जोंनो जिखुना गुबुन गुबुन हारि माहारिनि बर' बाङालि कजराज मुंसि बायदि बायदि हारि माहारिनि सुबुंफ्राबो जोंनो रोखा फोरमायदों जिहेतु नैबे समाव 2025 मायथाइनि सेप्तेम्बर दाननि 22 खालाराव जानो गोनां जितु बिटिसि बिसायख'थि बेहाय इउपिपिएल हान्जानि धरनि बर'खौ देरहासारनायखौ बिथांमोना हास्थायो लुगैदों आरो खैराबारि ओनसोलनि जौगानायखौ बिथांमोना अरायबो हास्थायनानै बिथांखौ सापर्ट खालामदों होननानै जोंनो फोरमायदों। दा बे समाव नोंथांमोना बुजिनो हादों खैराबारि बियाबाव फैबाय थानाय समाव निस्सय सोलायगोन बेखौ नोंथांमोना एसेबाबो बुजिनो हादों। दा बे समाव नोंथांमोना फैगौ 25 सेप्तेम्बरावसो मोनथिसिगोन खैराबारि बियाबाव सोर देरहागोन सोर जेनगोन बिनि सायाव नोंथांमोना मिथिगोन। बे समाव दिनैनि जि पलिटिकेल आबदा बेयो नैबे समावनो फोजोबनाय जाबाय। थेंक इउ।